हाय लोगोफोर खुलुमबाय दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय जों दिनै थाइबें खाजि जानो नागिरदों बेखौ जाखांनानै जोङो थाइबें खाजि जाखांनानै बान्दो बलायबायसो जों बोथिया मासेल' मोनथारबाय मेंनानै दल' जिरायनानै थाफैजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय आङो फुख्रियावनो नाखौ एसे हदो दे मोनो खोमा होननानै हनो थोनबाय फुख्रिनि ना थैनाय लोगोफोर सान्दुंजों थैजोब्बाय ना थैनाया गासै बिदिनो 15 केजिसो जानो हागौ लोगोफोर जा बुरजा थैखाबाय नाथायबा फिथिख्रि जोबसो दे गिदिरा बासिबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर।